नोंनो गोरबो बिलाइनो। गोजां बोथोरनि खुवानि सिदोमथियाबो गोरबोखौ सिदोम खालामनो हाखवा मानोबा। बायहाजार सिमांफोरजों सुजुखानाय आइराखिफोरनि लेनि मालाफोरखौ नोंनि गोरबोजों साजाय। सिमां सुजुदों गोरबो बिलाइनो नों एरखेदों आंनि उनथिंजायनिफ्राय नों आनज्राय थाखुमाबायदों। आंनि गोरबोआ नोंनि थाखाय साहारा बालाहामानिख्रुइबो गुवारसिन। आंनि गोरबोआ नोंनि थाखाय साहारा बालाहामानिख्रुइबो गुवारसिन, बै लैथोनि बिखानिख्रुइबो गोथौसिन। नाथाय नोंनिफ्राय गोरबो मोनगोननि आंहा थरथिंसेबो आसाथियानो गैया। नाथाय नोंनिफ्राय गोरबो मोनगोननि आंहा थरथिंसेबो आसाथियानो गैया। मानोना नों आंनि गोरबोफोरखौ सिरियै नायख्लेंहरबायसो। जानांगौ नों थार गोरबो नागिरना बिबायनायखौ एसेबो खेरखेरिया। ओरैनो आलासाथायै गोरबो गोरोबनायखौसो अरायबो थार सानबायो। बिनिखायनो थार गोरबो होनो नोंनि गोरबोनो गोरबो बिलाइनो जुजिबायनायखौ नों सिरि मेहेर खुमायो। थेवबो आं नोंनि गोरबोफोरखौ मोननो अरायबो नोंनि खाथि सफै जानायखौ एसेबो नागारा। मानोना थार गोरबोजों अननायनि बेसेनखौ बुजियोब्ला सानसे गोरबोखौ सिरियैनो आजावखोमागोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।